प्रमद बर' बाबु नोंथांनो नेक्स्ट 5 yearsनि थाखाय बिटिसिनि गाज्रिखौ नांबावगौब्ला होबथानो हायोबा होबथादो। 1996 एबा 1999 मायथाइयावनो एनडिएफबिआ पिडिएफ होननाय मोनसे हानजा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय सा 9 एमएलए आरो सासे एमपिबो हरनो हादोंमोन। बिजेपिनि मोनसे 17 जनिया मिशन बिटिआर टीम रेडि जानानै दङसै। पन्चायत इलेक्शन जोबनाय लोगो लोगो 10-12 थारिखआव बिटिसिआव नामायलांसिगोन। प्रमद बर' बाबु नोंथांनो नेक्स्ट 5 yearsनि थाखाय बिटिसिनि गाज्रिखौ नांबावगौब्ला होबथानो हायोबा होबथादो। मोननै दोलोनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि पार्टी सोलायनाय आरो गावजों गाव बखिलायनाय आरो जयेन्ट प्रग्राम लानानै समखौ ओरैनो खाथायनाय आरो गावजों गाव बखिलायबाय थानायखौ रायजो राजाफ्रा खोनासंनो हाला। बिनि थाखायनो लोब लोब APB गोदान राजनितिक हान्जायाव लोब लोब गुबुन जनजातिफ्रा बाहागो लाफैनायखौ गेदेरमा रायजो राजाफ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों इउटुबनि गेजेरजों खोनादों नुदों। भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलांबा स्पष्ट बुजिगोन। राजा शेख, मुस्लिम भुया, जाहेद अली, हमीदुल शेख, बिलाल शेख, सुहरुद्दीन शेख, काला शेख, मिराज शेख, one of the secretary CWC রাইমাত্র আইছে তেখেতক মুনসুর আলী তেখেতক আমি পরিচয় দিবলৈ অনুৰোধ জনাইছো আৰু তেখেতক ওয়েলকাম কৰিছে আমাৰ বাইনাৰী CWC সভানেত্ৰী APB জিন্দাবাদ APB জিন্দাবাদ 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 ডক্টর অঞ্জলি নির্মালী জিন্দাবাদ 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 মাইবুল ইসলাম জিন্দাবাদ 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 মুনসুর আলী জিন্দাবাদ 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 प्रदीप कुमार प्रमोद जिंदाबाद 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 मैसेन कुमारी जिंदाबाद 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 APB long live APB जिंदाबाद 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 माइबुल इस्लाम जिंदाबाद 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 कुंचुरानी जिंदाबाद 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 डॉक्टर अंजलि निर्मली जिंदाबाद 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 प्रदीप कुमार प्रमोद जिंदाबाद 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 APB जिंदाबाद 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 धन्यवाद थैंक यू भिडिअनि फुटेजाव रायजो राजाफ्रा नुनानै इउटुब ससियेल मिडिया एसेबाबो खोनाखाबाय बुजिखाबाय। मैयानि सम आरो मैयानि सानाव क'क्राझार टाउनाव लोब लोब गेदेरमा रायजो राजा गुबुन जनजातिफोरा लोब लोब बाहागो लाफैनाय नुनो मोनो। बे जोबोद बाख्नायथाव। गोदान राजनितिक हान्जायाव लोब लोब APB हान्जायाव बाहागो लाफैनाया जोबोद बाख्नायथाव। आरो बिथांमोननिफ्राय मोनथिनो मोननाय मथे बिपिएफ आरो इउपिपिएलनि जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोननि गोख्रै खामानिया गावजों गाव बखिलायनाय आरो बिथांमोना पार्टी सोलायनाय आरो जयेन्ट प्रग्राम लानाय बिथांमोननि गोख्रै खामानिया बेनो। आरो जायफोर मोनफा मोननै खामानि मावदों जाय थिखादारफ्रा लामा बा दालां बेबायदि खामानि मावदों बेबायदि खामानि मावबाय थानाय जायफोर थिखादारफोरनि खाथियाव जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना थिखादारा माबायदि बाला होदों माबायदि अन्थाइ होदों माबायदि रड होदों बेखौ नायनो थाखाय सम गैया। जाय मोनफा मोननै दालां मावदों लामा मावदों बे लामा आरो दालां मावनाया गोबाव समनि लामा जोरनानै थागोन बा गोबाव सम बे दालाङा जोरगोन बेखौ रायजो राजाफ्रा नुवाखै। जानला मोनला खामानि मावदों होननानै खोनानो मोनो। जायफोर थिखादारफ्रा लामा आन्दायनानै थानो गोनां जादों रावबो गोहो खुंथायाव थानाय गेदेरमाफ्रा खाथियाव थांनानै थिखादारफोरजों मोजां गाज्रि सावरायनो आरो थिखादारफ्रा माबायदि रड होदों माबायदि अन्थाइ होदों माबायदि बाला होदों बेफोरखौबो सावरायलायनो थाखाय जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना सम होनो हाया। बिथांमोना जयेन्ट प्रग्राम लानाय आरो गावजों गाव बखिलायनाय ससियेल मिडियायाव खोथा दान्थे बोथे बिथांमोना सोरनिबा हान्जाखौ सोरबा बिबानगिरिफोरखौ बिबान होगोन होननानै लेंहरनाय आरो बिबान गोदान गोदान होनानै बिथांमोना मा खामानि मावनो सानदों जेबो खामानि मावनायखौनो नुवाखै। मोननै दोलोनि बखिलायबाय थानायखौ हजम खालामनो हायैनि थाखायनो बे APB हान्जायाव गोदान राजनितिक हान्जायाव बाहागो लाफैनो गोनां जादों होननानै रायजो राजाफ्रा आरो गुबुन गुबुन जनजातिफ्रा फोरमायो। आरो दा बावैनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय
गुबुन गुबुन दोलोनि गेदेरमाफ्रा बे गोदान राजनितिक हान्जायाव बाहागो लाफैगोन होननानै सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय जायो आरो जायफोर गुबुन जनजातिफ्रा दा बावै लोब लोब बाहागो लानो थाखाय बिथांमोननिफ्राय खबर मोननाय जायो। दा बावैनो गोदान हान्जायाव बे गोदान राजनितिक हान्जायाव थाबैनो जोंनि बर' हारिनि गेदेरमा रायजो राजाफ्रा आरो गुबुन गुबुन जनजातिफ्रा बाहागो लाफैगोन होननानै खबर मोननाय जायो। जोबोद बाख्नायथाव। जायफोर मोननै दोलोनि बखिलायबाय थानाय गावजों गाव खामानि मावालासिनो बखिलायनाया बांद्रायबाय आरो बिथांमोना जयेन्ट प्रग्राम सानहर बिबान होदों आरो बिबानखौ होनानै बिबानगिरिफ्रा मा खामानि मावदों आरो जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना थिकादारनि खाथियाव थांनानै मोजां गाज्रि सावरायनो सम होआ आरो जायफोर साफा सानै थिकादारफ्रा लामा मावदों दालां मावदों बिथांमोना माबायदि रड होदों माबायदि बाला होदों माबायदि अन्थाइ होदों बेखौ नायनोबो टाइम गैया होननानै रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों आरो जायफोर मोनफा मोननै दालां लामा मावदों बियो गोबाव समनि लास्टिं होगोनखौ रायजो राजाफ्रा नुवाखै। मानो होनोबा जानला मोनला रड अन्थाइ बाला होनानै खबरखौ रायजो राजाफोरनिफ्राय मोनथिनो मोननाय जायो। थिकादारा माबायदि बाला होदों माबायदि अन्थाइ होदों आरो थिकादारा लामा आन्दायनानै थानांदों। जायफोर गोहो खुंथायाव दं बिथांमोना थिकादारफोरजों सावरायनो थाखाय आरो थिकादारफोरनि खाथियाव थांनानै मोजां गाज्रि सावरायनो बिथांमोना सम होआ होननानै जोंनि खोनानो मोननाय मथे जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जों दिनै एसे एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों। पलिटिकेल जेब्ला राइट्स दंमोन हिस्ट्रिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों। जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेयर होल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो। बेवहाय वी आर अपेन। जोङो अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डआ जोनोम होनायनि दानसे उनाव जों दिनै क'क्राझारावहाय जोंनि हेड अफिसखौ बेखेवबाय बागावहाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि हान्जानि जा फिरफिला बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय। ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो गासिबो। मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव जे गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै APB हान्जायाव लोगो लाफैदों जयेन जाफैदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो। बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जयेन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ खिन्थु जोङो सम होनो हायाखै। जों स्ट्राक्चार बानायनायावहाय बिसे बांसिन गोसो होगासिनो दङ। जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जयनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै। रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों नोंथांमोना दाब दाब जायगायाव मिथियो। रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों। माने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों। बेवहाय जों गोजोननाय मोनदों। जों मालाबा सानो जे जों माबायदि आवगायलांनो खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों। बेनिखायनो जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय सिगाङावनो दानांगौमोन सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै। ओंखायनो जोंहा गोजोननाय दङ। अफकर्स NDFBनि बेसाव दानाय बे हान्जानि बियो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि 1996 एबा 1999 मायथाइयावनो NDFBआ PDF होननाय मोनसे हान्जा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 MLA आरो सासे MPबो हरनो हादोंमोन। स' बेनि उनाव गोबाव सम गेप थाबाय। दा जों आसा खालामो एक्स NDFBफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ। डेफिनेटलि जों
जि फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन जों बेयावहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन बेबायदिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन दायो जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै उन्दै अबस्थायाव दङ जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बिनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन एलायन्सआव गेलेगोन नामा बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेयर होल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो बेवहाय वी आर अपेन जों अपेन खिन्थु दासिम जोङो बेनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै नैबे बिटिआर सरकारखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों जिहेतु 5 बोसोर दा सोलिगासिनो दं ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे उइक जालांनाय बायदि नुदों प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दंमोन हिस्टरिकेल जेब्ला जिखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो थाखाय